Hello, hello, Deepali. Hello, good evening. Assalamualaikum. Assalamualaikum, Baijan. Khबर sobar माब्रै? खोन्थादो लाइक दन थेंक इउ सो माच लाइक होनायनि थाखाय आंनि लिबियाव सफैनो थाखाय रोजा रोजा गोजोननाय थाबाय दै दिपालि दायो माहाय दङ माथो भिडिअखौ नायनानै नोङो गुबुनाव दङ बायदिसो मोनदोंमोन आं नोंखौ ना अबाय दङ दायो ओंखाम जाबायना जायाखै दिपालि गवा वाव गवायावसो दंहैयो ने अ माबा खामानिनि थाखाय थांदों नामा गवायाव मा खामानिनि थाखाय थांदों गवायाव दिपालि रियेल लाइफ बड' चेनेल थेंक इउ स' माच आंनि एलबियाव नुजाफैनो थाखाय हाय हेलौ हाय ओंखाम जाबायना जायाखै रियेल लाइफ ओंखाम जाबायना जायाखै रियेल लाइफ सोरां एस डि लाइक दन थेंक इउ स' माच आब' गोजोननाय थाबाय आंनि लाइफ स्टाइलाव फैनायनि थाखाय ओंखाम जाबायना जायाखै आब' आब' सोरां ओंखाम जाबायना जायाखै आरो रियेल लाइफ आब' ओंखाम जाबायना जायाखै दे खोन्थाहरदो रियेल लाइफ जायाखै अ जाथ'वाखै ने मा ओंख्रि होनबा आब' रियेल लाइफ र' आं ब्लु होनि दै नोंसिनि ब्लु होनि आं कमेन्ट फरायथ' माबाला आं र' ब्लु होना होनि र' ओमफ्रायहाय दिपालि ब्लु होना होनि र' दे होमबा एबाराव माबा जासिगोन मा खबर आब' एसटिया मा होनो जोंना खबर माबोरै दङ आब' गेजेरावनो खबरा नोंहालाय आब' सोरां ओमफ्राय मा होनो दिपालिया एसे खामानि दं सानबानि थाखाय अ दे मोजाङै मावनानै फैबानो जाबाय जोंना आब' सोराङा मा होनदों दाखालि सम सोलाबाखै जेबो नङा आब' जेबो नङा सम बेयाव जेबो नङा आरोना माथो खालामनोखाय ना सम सोलाबैयावहाय जेबो नङा सोलाबाखै जेन'बा मारैथो खालामनो हानो नङा होमबा मारैथो फैनो हानो सम सोलाबैयाव जेबो नङा आब' जेबो टेनसन जाया बिदिखौ जेबो नङा आब' मा ओंख्रि संखो आब' ओंख्रिया मा ओंख्रि जागोन रियेल लाइफआ होनदों आलु बेदर गैया नामा आब' रियेल लाइफ मासो होनदों मुखा आलु सयाबिनसो नन आब'आ अन हाय दिपालि सालाम आलाइकुम होनदों जोंहा आब'आ अन दे लोगोफोर कमेन्ट खालाम 14 जन दंफैयो दायो लोगोफ्रा मानो कमेन्ट खालामाखै दे लाइकबो होआखै लोगोफ्रा आंनि मानो लाइक होआखै दै अननो आब' एसटिया जोंना अन आं लाइक होबाय थेंक इउ स' माच आब' गोजोननाय थाबाय दे आब' सोरां गोजोननाय थाबाय लाइक होखागोनखा नोङो मिथिखागौखा आङो लाइक होयो होननानै दायो होनै माथो गुबुन एथ'ग्रा बुरजा लोगोफोर फैदों मानो कमेन्ट खालामाखै दे ना आंखौसो सैया नामारा नोंसोरलाय मानो कमेन्ट खालामाखै जे हेलौ सालाम आलाइकुम एसटि मालिकुम सालाम अन आब' सोरां अन थेंक इउ स' माच अन थानायनि थाखाय सापर्ट होनायनि थाखाय दिपालि सालाम आलाइकुम अस्सलाम वालेकुम होनदो ना मा
मुवागो सालाम होनदो मारै मारै होनोमोनथाय बावलायलांबायसोलां बेखौबो अन आब' एसटि अन दिपालि एसटि आंना नोंनाव आं सम मोनाखै दै होनदों आंहाबो दिनै सम मोनाखैमोन माबा लाइभ होदोंमोन नामाथाय आब' एसटि नोङो ओमफ्रायो आं सम मोनाखैमोन दै आं दिनै एन्जर जावहैदों दै माबायावहाय दुब्लियाव ओमफ्रायोहाय बेनिखायनो आं गावनिबो एल बि आव थांनो सम मोनाखै दै इनसाल्ला र' नोंखो इनसाल्ला सुबहान आल्ला होनदो ने आब' सोरां जोंना मा होनदों फैया दिपालि होनदों जोंना मा होनदों सिमान्था बर' हाइ हेल' हाइ वेलकाम टु माइ लाइफ स्ट्रिम थेंक इउ स' माच गोजोननाय थाबाय आंनि लाइफ स्ट्रिमाव फैनो थाखाय सिमान्थ' नों आंजों गोदान नामा सिमान्थ' गोदानबा माबा होना होदे एसे सापर्ट खालामना हो ओमफ्रायहाय आंनि भिडिअ'आवहाय माबा मोनसे कमेन्ट खालामना गालां आरोखि ना आं नोंनो रिटार्न खालामगोन जोंना आब' इस्टिया होनदों लाइक दन सिमान्थो लाइक दन थेंक इउ स' माच लाइक होनो थाखाय आब' इस्टिया होनदों अन आगै बेवाय बेनो दिपालिया मा होनदों आं आलानि थाखायनो बेरायबाय दं फिसालानि थाखायनो नामा आलानि एलानि बुजायासै आं कि खबर होनदों मोजां मा जादों होनदों जोंना हाय सोरां होनदों आब' सोरांजों सिनायलायो होमबाना सिमान्थोआ अन एथ' बुरजा फैयो आंनि माबायावहाय लाइभ स्ट्रिमाव मानो रावबो कमेन्ट खालामा दे आं दुखु मोनो दे बिदिबा सोरां बिदि खाले बात खालेने सिमान्थ भैया बात खालेने मुस्लिम ब्रा मुस्लिम आब' सोराङा बिराद मिनिहरबाय नै एथ' आब' सोरां दायो नोंसिनियाव मा होनो आंनि लाइफ स्ट्रिमाव साबेसे फैदों नों खोन्थाहरनो हागोन नामा आंनो आंनियावथ' 24 जन खोन्थादोंमोन ओमफ्राय रावबो कमेन्टस खालामाना ओरैबायदि मा जागोनथाय टेनसन लानाङा बियाय बेहेरा मोनसिसो प्लिस सापर्ट मि दे आब' सोरांखौ सापर्ट खालाम दे गोदान दङब्ला सापर्ट खालाम हाय सोरां बा होनदों ओमफ्राय मा होनदों दिपालिया 24 दं एलबिआ 24 दङथ' आरो ना ओमफ्राय रावबो कमेन्टस खालामा ओमफ्राय लाइकबो होआ दै मा जादोंथाय लोगोफ्रा आंना कमेन्टस खालामा ओमफ्रायहाय लाइकबो होआ मानो बिदि थायो दे प्लिज साबसक्राइब प्लिज वेलकाम लाइभ स्क्रिन बुंबाय था आं बिदि बुंबाय थानो बायोलै माबा आब' सोरां आंहा बिदि हुदा गैया बांद्राय प्लिज साबसक्राइब प्लिज वेलकाम बिदि बुंबाय थानो बायो आङो आंहा बिदि बांद्राय हुदा गैया किप मेसेज गाइस बुंबाय था किप मेसेज दायो नै नोंसोर साथामल'सो खालामबाय थागासिनो दं किप मेसेज किप सापर्ट होनबाबो आं नोंसोरखौसो बुंबाय थानाय जागोन ना आब' ना किप मेसेज किप सापर्ट किप कमेन्ट होनबाबो आं नोंसोरखौ बुंबाय थानाय जागोन आरो सोरखौथ' बुंनो आरोना बिसोर कमेन्ट खालामनाया कमेन्ट खालामनाय नङा ओमफ्रायहाय दाबो आं बुंबाय थाबाबो सापर्ट होनबाय थाबाबो कमेन्ट होनबाय थाबाबो लाइक होनबाय थाबाबो आब' सोरांमोनखौसो होनबाय थानाय जागोन मानो होनोबा आब' सोरांमोना दासिमबो कमेन्ट खालामगासिनो दङ ना होनदों सोरां बाखि करे आसा होनदो जोंना सिमान्थाया गेजेर बुं गेजेर ने आसदिया मय एलबि अन करिम एलबि होनोसै नामा आब' नोङो आब' सोरां सिमान्था बेटि होनदों एसडि आंना दिपालिया मा होनदों एसडि आंना मैया हराव 162K जादोंमोन बेनिफ्राय सानाव आनसाफ जाफिनबाय खेला माथो होनबावनो आरोना बिदिनो जायो सोरां आगै आं
ओंखारथ'नोसै दे आब' दे जेबो नङा नों एल बि होनसै नामा आब' सोरां नों एल बि होनसै नामा एल बि होनि आं र' होमबा आंबो आधा घन्टा होनानै थांफिनगोन दे नोंनि एल बि आव दे आब' दे मा खोरै संखो ब्रा इस्दि होनदों जोंना दिपालिया मा ओंख्रि जाखोरा ने मा खबर ब्र' मा खबर मोजां दे नाय सिमानथा आंना मोजां खबरा नोंहालाय माबोरै दं खबरा फुरागासेल' ब्रां ब्रां फैयोलै आंनि माबायावहाय ओमफ्रायहाय रावबो कमेन्ट खालामा मानोथाय दुखु मोनो आं बिदिबा दुखु नांथाव जाबाय आंहा सना होननायसो जाबाय मजा दे मजायानो जाखानांगौ आरोना ओमफ्राय नों बबेनिमोनथाय ब्र' माबा सिमानथा ब्र' नों बबेनिमोनथाय मा खालामदो दाथ' नै एल बि होबाय थागासिनो दङ आङो सिमानथा आङो दायो एल बि होबाय थागासिनो दङ आंबो बांद्राय गोबाव होला आरोना आब' इस्टिनावसो थांसै आंबो लोगो फैनानै कमेन्टस खालामाबा बायोलै आं बोरैबा मोनो इगनर खालामजानाय बायदि मोनो आं आङो गुबुनफोरनियाव जा गोबाव थाहैयो एखमबा समाव हनै एखमबा समाव ब्रां ब्रां फैयो जे ओमफ्रायहाय ब्रां ब्रां थांफिनो मानो कमेन्ट खालामा ना आंनियावसो कमेन्टस' जाया मानि थाखाय मानि थाखाय कमेन्टस' जाया आंनियाव सिमन्त बर' होनदों हाय दिपावलि होनदों थांखोना माखोथाय दिपालि बसुमतारी थांखोना माखो दे खोन्थाहरदो थांखोना माखो खोन्थाहरदो दे हलि मलि बर' लागाव होनो जोंना हेलौ हलि मलि बरायबाय दे आंनि लाइफ टाइमाव थेंकिउ स' माच दे अनोबालाय फोसाबदोलाय डाइरेक्ट माबालां बुंबायलां नोंखौ हलि मलि गाज्रि मोना दै ओंखाम जाबायना जायाखै हलि मलि दिपालिया अन दङनो ओंखाम जाबायना जायाखै हलि मलि दे खोन्थादो दे लोगोफोर कमेन्टस खालाम दे कमेन्टस खालाम दे कमेन्टस लाइक दन थेंकिउ स' माच लाइक होनायनि थाखाय दायो माबोरै दं खबर सबर आरो ओंखाम जादोंना जायाखै हलि मलि जाथ'वाखै जाथ'वाखैनो जोंहा हलि मलिया दायो मा ओंख्रि जागोन हलि मलि ब्र' बेसेबां जाखो टाइमा आठथा जाबाबो दाबो जायाखै ने जोंहा जाखांबायलै ब्र' हलि मलि जाखांबाय जोंहा माबासोमोन ओंख्रिया मा होनो साम'जों सबाय ओमफ्रायहाय एन्जर बेदर दहाय जाबना लायदोंलै दे लोगोफोर दे कमेन्ट खालाम हाय सिमान्थ' आसलाम आलिकुम ना हाय सिमान्थ' आसलाम आलिकुम दे हलि मलिजों ओमफ्रायहाय सिमान्थ'जों गोदान बादे माबा सापर्ट खालामलायदो आरो ब्लु नांगौबा ब्लु खोन्थादो आरो ना आं ब्लु होगोन दुखु नांथाव जाबाय फाइभ लाइक होदों सोर होखोथाय हमनो हाला आं साथामल'सैलाय आलु लाव सयाबिन ना फाजा बरिया टेस्टि यामि गोथावानो हलि मलि
हाय हलि होनदों सिमान्थ'आ हाय हलि होनदों सिमान्थ'आ आइ लाभ दिपावलि सना आइ लाभ दिपावलि सना बाब्रे मालाय दिपावलिखौ लाबो होनलायदों लाभ इउ होनफिनदो दे दिपावलि लाभ इउ होनलायदो दे फै सिमान्थ' लोगो जायो ने सिमान्थ' दे लोगो जालायदो दे माबा हलि मलि आं नोंनो स्टेन्डार्ड होनि दे स्टेन्डार्ड होबाय आं नोंनो हलि मलि लोगो जालायबानो जाबाय आरो ना हाय हलि मलि अस्सलामु आलाइकुम लाभ इउ टु माबाया होनदों सिमान्थ अके होनदों माने लोगो जागोन आरोना दे लोगो जालायबानो जाबाय आरो ना सापर्ट खालामबाय था आरो सापर्ट लालायबाय था आंखौबो सापर्ट खालाम ना मा होनो किप सापर्ट डु सापर्ट अके डु सापर्ट एन्ड किप सापर्ट जोंदाव कमेडियान इयार राइडआ अफिसियेल माबा फैदों माथो मालिकुम सालाम दिपालि अस्सलाम वालेकुम माम वालेकुम सलाम सोरबा गोसो थैब्ला गोसो थोगौ आंलाय नायजाब गांसेसो बिरबा हांगौ गुमैना होनसै बिसोर गथ'फ्रा अबाव उन्दुखो आंनि भिडिअखौ नायना कमेन्ट हरनांगौ हलि मलि औ हरना हो दे भिडिअखौ नायनानै कमेन्ट हरनानै दोनबानो जाबाय आरोना आरो हरबानो जाबाय आरोना मोखां नुयिखायसो 4:30 सिमान्थ साबधान रिटार्न खालामदो फुल भिडिअ नायनानै सिमान्थ नोंखौ माबा खालामबायनो साब खालामबाय 4:30 जाहैदों साबसक्राइबारा ओमफ्रायहाय सिमान्थ हरबानो जाबाय आरोना सिमान्थ हलि साब दिलु 221 हलि मलि 221 जाहैबाय मानि बेक खालामलायबाय आरोना दे बेक खालामलायबानो जाबाय होनबासो आं बर'फोरखौ अनो मिथिखा बाय आयौ थांसैबो नामा दिपालि थांसै नामा दे थांसैबालाय आरोना जेबो नङा नों थांनोसैबाना आं ब्लुखौ लाखिथ'नोसै दै दिपालि बसुमतारी नों थांनोसैबा आङो बुलुखौ लाखिथ'नोसै गाज्रि मोननाङा दै गाज्रि मोननाङा ओइ दिपालि नों केरेलायाव दंना आसोल दिपालिया मानो खारखे मामा सोंग्रा दिपालि मा खबर होनो सिमान्थ'आ मा खबर कसले बुस्थु थु होननायसो जाबाय ने बुस्थुथ ओइ रखम हय होननायसो जाबाय ने दिपालि मा खबर दे लोगोफोर दे कमेन्ट फिसा फिसा खालामबाय थाना हो कमेन्ट खालामाबा उन्दुनो ओंखारलाय लाङोलै हलि मलि अके सिमन्थ नों भिडिअ नायदोंना नायाखै आसोल भिडिअ नायदोंना नायाखै आसोल ने भिडिअ नायाबा आनजागोन दे खिन्थु खमैबो 2 मिनिटखौ नायनांगौ आरो ना खमावबो 2 मिनिटसोखौ नायनांगौ बिनि उफुरावथ' उफुरसै आरोना गोलावथ' गोलावसै सानैबो मोननै आइदिजों लालायबाय जेब्ला मोननै आइडियाबो एसे 2 मिनिट नायबा 2 मिनिट 3 मिनिटसोखौ नायथारनांगौ आरो ना अब्लासो इउटुब माबाया अनारा माबायो मिथियो आरोना नङाबाथ' ओरैनो सापर्ट लालायदोंसो होननानै मिथिखायो जोंखौ औ
बेयाव उन्दुहैदों नोंसोरो बैयाव रुमाव उन्दुहैदो। आं बेयाव उन्दुनोसै सिङाव हाबनोसै आं बेयाव। बे जिगाब माबायानो जिगाबजोबखा माबाया। दा माबा मोनसे जागोन बे। दे लोगोफोर दे कमेन्ट्स खालाम कमेन्ट्स। कीप कमेंट्स गाइस कीप कमेंट गाइस मैसेज करते रहो भाई मैसेज करते रहो मैसेज करते रहो भाई लोग। सब लोग भाग गया क्या? मेरे को सर की क्यों भागते रहोगे रे बाबा? हेलो बाबा थांजोब्बाय नामालै? हलि मलि सिमान्थ मारै जाखो कमेन्ट खालामलाय देलाय आरो थांनोसैबा खोन्थालां दे। थांनोसैबा खोन्थालां आरोना। आंबो आधा घन्टा ल'खागोन बांद्राय गोबाव गैखाया 9 मिनिटल'सै आं होनो माबानांगौ आरोखि ना लाइभ होगोना 9 मिनिटल' खासै बांद्राय गोबाव गैखाला। आंबो बांद्राय गोबाव थाखाया। Keep messages bye log keep messages okay bro bye bye good night thank you so much good night bye bye sweet dreams take care okay Simanto good night take care yourself okay bye bye see you soon थाङोब्ला खबर खोन्थादों दे हलि बाय बाय गुड नाइट हलि मलि गुड नाइट नो देंबानो जाबाय आरोना सिमान्थ मोजां उन्दुहै दे मोजां उन्दुहै मेगननि नोजोरा आंनि नोंखौल' नांबाय गोसोनि देराया आंनि नोंखौनो मोनबाय फै अनजालि फै सानैजों गोरोबलांनि 7 मिनिटआ माब्ला फैबावो जाखो 7 मिनिटल'सै अनलि दे सानै दंमोन कमेन्टस खालाम दे लोगोफोर कमेन्ट खालामा नोंसोरो हेलौ गाइस keep message by log keep comment by log keep comment सोर दंबावो दे कमेन्ट खालामलाय सोर दंबावो दे कमेन्ट खालाम दे लोगोफोर कमेन्ट मानो थायो सिरि सिरि नोंसोरो कमेन्ट खालामबासो आं मिथिगोन ना नों फैदों होननानै नङाबालाय आं बोरै नोंनि एलबि थांनो हागोन आरो ना नों कमेन्ट खालामबासो आं कमेन्टखौ नायनानै नोंनि एलबियाव थांनो हागोन आरो ना नङाबाथ' बोरै थांनो हानो आं लागाव लागाव रिसा ब्रह्म ब्लग आब' रिसा होबाय माथो नै दसे थांसां बिनियाव आब' नेहा अनजित फ्रि इयार राइदाव राधिका मा होनो रानथें ब्लगार मनज बर' पस्ट हगारदों मिरा शट अनसु बाद दे